हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लाबोनो नाजालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै नैया हाबा जाना फैदोंमोनलाय फैदोंमोन माला जाखांजोब्बाय बिसोरो नैया लास्टनि थांसिगोन नामा बिसोरो जोङो थारमाने दा सफैदो बिसोरो मालाय गय जाखांबाय ओंखाम जाखांनानै दे बरियासे आइलि थासिनो बावो गयखौ खानजो जायो खाननो जायो Nah, oh, deh. Bazabai जोङो Baganpara Tupulia जोंनि आबैबो दोङो दा गामिनिनो आबै गामिनि ना गामिनि ना गामिनि आच्छा ओंखाम जाबाय जाया जाबाय फट'खिया दं गामिनि आलासि सा एखेनि जा जाबैनि जा आच्छा दे थिगैनो दोङो दे मानो फट'खिया दं फट' भिडिअ खालामदों आङो आइनो नैबे जाबाय फैनानै बिमा मादै आंखौ सिनाय मोनाखै आंखौ सिनाय मोननाय नङा आंखौ मबाइलाव नुगोन दे नुबाय मबाइल मा गामिनि आङो केकवाटिनि रङिया केकवाटिनि आङो सिनायो केकवाटिखौ आलासि दं जा आलासि दङ आच्छा दा माबा जाहा जसनाखौ मिथिगौ मिथिगौ जसना फागेनि जा आच्छा जसना फागेनि जा बया थैबायना थैबाय आबौआ बिमाया खननै लांदो बिमाया फिसाजोखौ हाबा हरबाय बिमाबो थैबाय दाउसाबो थैबाय बोराय थानायाव जसनाखौ लांनायाव न' नायनो लांदो बोराय दोङोमोन आच्छा दे आबैया जोंनि गामियाव माने आगिनावनाय दोङासै जोङो सिनाय हानाय नैबे खिथाबाय आबैया न' रायजोफोर रायजोफोरा मिथिबालाय न' आबै फट'खिया नाङा दे थप दोङो दे थप दोङो दे दे लाखिनो नाङा दे थप दोङो दे जानानै दा दसे जिरायबाय ओंखाम जाखांना दसे नै बेबायदि दसे जिरायबाय ओंखाम जाबाय जायानो
आं थाबाय बोसिगोन जादों सिगां जादों आदसा आदसा नोंसोर मियानो फैदो मियानो फैदो मिया फैनानै इयाव दोस्तानानै थांबाय खोनालायनाय फैना थांदो बिनिफ्राय एखेबारे खोना लाखाना फाइफिनबाय आरो फुङाव मोनफैदो फैना लाना थांबाय फैना लाना थांबानो फैफिनबाय न'निनोबो जाबाय खैनायाबो न'नि दरायाबो न'नि खैनाया जाबाय बे गुमैनि बिब'नि फिसाजो ओमफ्राय आरो दर फिसौजो न' फिसौजो नातनि जाया नातनि जायो दा न'निजों न'नि दे mulai dari sih. Hatalah. Nah, Ami tu tahu isu. Ada. Halo, boleh. Oh, no, Aziz Wana, paling nanti Aziz Wana hall. Neil, dia kayak hal lagi tuh biar. Nanti, boleh. Muzang nama siapa kau tapai? Ya, sebenarnya pemainnya Neil apa tapai sini? Jangan muzang nama ini. Tapi kita boleh sendiri, tapi sama-sama anak itu bayar. Kasihnya pokoknya pun dibayar, no? Ini baru langsung naik. Baik. Nah, apa saja datang dan terbaik aja ber, ya, langsung. Kalau boleh ini kurang.